गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बनगुरुम हालामाव बिथोन प्रडाक्शननि बानजायनायाव हिरेश सरगियारिनि डाइरेक्शनाव बैसागु बोथोरखौ बिथा खालामनानै दिहुननाय गोदान बैसागु मिउजिक भिडिअ' दिनै फथायगोन गाबोन फथायगोन। बैसागु एलबामा फैगौ 10 एप्रिलाव बिथोन प्रडाक्शन इउटुब चेनेलाव फैगासिनो दङ। बे एलबामाव गाहाय फावगिरि महरै मनज बर' आरो रिम्फी बसुमतारी आरो गारांखौ होदों बाखन बर' आरो आरफिला दैमारि बिथांमोनहा। आर्किअल'जि आरो हेरिटेज मेनेजमेन्ट आयदानि सायाव वान डे वार्कशप बेखेवदों। लोगोसे बिटिसिनि मिउजियाम आरो आर्किअल'जि बिफाननि गोदानै वेबसाइट बेखेवदों। मिउजियाम आरो आर्किअल'जिनि बानजायनायाव मैया क'क्राझार सहरनि साखाथि दिमोलगावआव थानाय प्लेनेटरियाम कनफारेन्स हलाव मैया क'क्राझार सहरनि माखासे फरायसालिमाफोरनि फरायसाफोरखौ लानानै आर्किअल'जि आरो हेरिटेज मेनेजमेन्ट आयदानि सायाव सानसेयारि मावबादा खुङो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार मिउजियामनि वेबसाइट बेखेवनानै होयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मख'नो गोनांदि मैयानि बे सानसेयारि मावबादायाव क'क्राझार हिनजावसा फरायसालिमा, क'क्राझार इउएन एकाडेमि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जारिमिन बिफान, क'क्राझार सभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस फरायसालिमानिफ्राय सा 200नि बांसिन फरायसाफोरा बाहागो लादों। हाबाफारियाव बाहागो लादों बिटिसि मिउजियाम आरो आर्किअल'जि बिफाननि सिएचडि सुप्रिया ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय फाथाबारि गयबारि गामिनि इस्माइल मुसाहारिनि गोनां फोरमानलाइ जेरै ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड, भटार कार्ड, पान कार्डफोरा मैया बेंटल बाजारनिफ्राय डन बस्क' फैनाय लामायाव गलांदों। बेनिखायनो सोरबाफोर मोनबाय बायदोंब्ला खौरां हरनो थाखाय खावलायदों। जानबुं अनजिमा 7896106455 आरो गुबुन मोनसे 9365003417। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रोङै बुंथियो। गोबां समनिफ्रायनो इउपिपिएल सरकार जानायनि उननिफ्रायनो बेरेखा दोलो एबा बिपिएफ दोलोआ इउपिपिएल सरकारनि सायाव सोंखारिबोनायखौ नुगासिनो। माखासे सान सिगां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन बिटिसिनि मोन 16 डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लांफिनबाय होननानै गोबां अजद दैखांदोंमोन। नाथाय बेफोरो गासिबो नंखाय होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फोरमान होदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों थांनाय 5 एप्रिल खालि बिटिआरनि गासै रां बावजाया जानानै थांबाय आरो गासै रां बावजाया 800 कौटिनिमोन। 800 कौटि रां बावजाखौ लानानै बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा बुंदों दि बाजेटखौ खालामनानै मा जानो, जुदि बाजेटनि फैसाखौ बाहायनो हायाब्ला आरो 40-50 जौखोन्दोखौनो इउपिपिएल सरकारा बाहायनो हायाखै होननानै जानानै थांनाय बिटिआरनि रां बावजायाव अजद दैखांदोंमोन। बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रोखायै फोरमायो आरो अजद दैखांदों दि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा ओरैनो रांफोरखौ बाहायदों, जेराव मोनसे खामानिया 2 कौटियाव जानांगौ बे खामानियाव 10 कौटि रां बाहायदोंमोन। रांफोरखौ गोबां जायगाफोराव ओरैनो बाहायदोंमोन होननानै प्रमद बर' बिथाङा गोख्रों सोंखारिदों। लोगोसे बिपिएफ सरकारा रायजोफोरखौ मुस्रि कम्बल होनानैनो रायजोफोरखौ थगायदोंमोन। नाथाय बिटिआर सरकारा बेबादि नङा। बिटिआर सरकारा गोबां जौगानायनि खामानि मावनो लागासिनो आरो मावगासिनोबो। नाथाय हाग्रामाया बैफोर जौगानाय खामानिखौ हेंथा होगासिनो आरो हाग्रामाया माब्लाबाबो जौगानायखौ लुबैया होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।